गावखौ आं माबायदि मोजां मोनो। थिरा, जुरि आंनि बिखाखौ बोफ्लंनानै नायोब्ला नुगोन सिमाननि बिखा सिङाव गावनि महरखौ। बिखौ आं बेसेबां मोजां मोनो, नाथाय जुरि आंखौ मानो बुजियाखै? आं मा बुंनो गुमै, नोंसोरनि बे गोथार मोजां मोनज्लायनायाव मालाय जुरिया बुजियाब्ला? थिरा, जुरि आंखौ बुंखादोंमोन नोंनि गोसोनि रावफोरा बिरबायल' बारजों बबेबा जोमैयाव बिरफालांगोन होननानै। अब्लाबो आं बुजियाखैमोन। गुमै सिमान, दागाबसै। सुबुंनि गोसोआ रिमोनला, सोरनि गोसोआ बबेथिं रिमोनला लाङो रावबो मिथिया। बेबायदिब्ला जुरिनि गोसोआ रिमोनला। दे थांथों। मालाय इन्जिनियार हौवा आरो जोंफोरलाय मा, जेबो गैया। बिसोरनो गोजोन संसार जाथोंसै। ओइ जुरि, माब्लाबा सिमाना बिबायारि जायोब्ला नोंसोरनि लांगोनायावबो मागि हैफ्लांनो हागौ। नाथाय बिबायारि होननानै दामुगै फाब नांगोन। आं मा खालामबावनो? आंहा राहायानो गैला। जुरि, नाजासेयावबो नोंसोरनि मोजां मोनलायनाया जाफुंलाबालाय माथो खालामबावनो? आंनि गोसोआनो रिमोनला। आं मा गोसोजों सिमाननि गोसोनि रावफोरखौ बावगारनानै जुलिनि रादाय हरखो? थिरा, सिमाननो खोन्थादो गाबोन बाथौ मन्दिराव आंनि जुलि।